लाइथांनि साखिसा सिगां त्रिपुरा हास्तिव बेलाइनो वानामासिसा फातिबं पातिवै थांमानि दम्बर तिमावो बुमा बोसानो बोथारै बस्ताव खाफंगै खिख्लायमानि खरसे सामं सितरा थांनाय मुं बिजय जमातिया ताबुक बिजय जमातिया थाना बिसिंगो एबा आलं बिसिंगो जबजाक दिनै बिनिन्दु खुंगो एबा बुमा बोसा बोथारजोंनाय रूपश्री जमातियाते बुसाजोक जसुदारानि जमातियानि नुखंगो थांगै जबासरिविका अम्पी आमसेनी एमएलए पाथालाल जमातिया माजाका साबजोनाल चेयरमैन गकुल नंद जमातिया ते कसा वाईटीएफ नि डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट टिप्रा मथनि आदावराव पहिलानो प्रेस मिडियानो हामबाय फायनोहाय आं फायसफैफिगा दिनगरिया गामिनि जोंनि बुखुकजोक एक तारिखआव जे थै थांजानाय सोंसारनाय आखाइ थांजानाय बुखुकजोक जोंनि रूपश्री जमातिया ते 2 तारिखआव हायनोहाय दम्बर तुयो कफंसाजाक खेमाजाक फिकाबनि बोसाजोक जसुदा रानी जमातिया मनि बोसाइसं जोंनि गानाराव बासाजाक बनो जों जे मासाक जरातै जोंनि त्रिपुरामथा पार्टीनि तरफ থেকে ते आनि सागबाय थां ते जोंनि ईशान जमातिया मनि हयतेबो जों फेमिलिनो फाइकिसा सुबाय रखाइसा समबाराव बनि नगनि नखुनि सामुं दङ श्राद्ध बनो चारावै लांगानि ओंखायनो जों जतनि चुबा चुनांगो हायफानो जे जों मासा जरातै पुरा सामुनो चारायदो जों तिसाइलो माइया जे चिनि तरफ থেকে जे मासाक बेरमा पाइद्र दिनै थाव पाइद्र हिसा मिसा जों नखुनि बुसाइनि जाफायरो जाखा जे दिनै निउ चुबा लाइमानि पान्दागो फाइमा जाव फैनि अर कामिनि चिनि तिबा मथनि जा चिनि दा धर्म ते बनकारि चिनि साबुनान चेयरमैन दङ गफुर निखुन दङ ते आनि उग्लबतै दङ जोंनि ईशान जमातिया जोंनि वाईटीएफ डिस्ट्रिक्टनि एक्स वाइस प्रेसिडेंट दङ मनि सागबाय थाङो बरांगो सुबाजाक आरो उग्लब दङ जोंनि राइफेल मलसम जोंनि इयरपि लिडार ते यां बुमा बदलक जतन दिनैनो हामबाय